दिनै जोङो बिफोर दोलोनि जानानै बे निउ बाथाबारि गरामारि आरो आवलागुरि बे मोनथाम गामिजों जोङो मोनसे बिफोर दोलोनि इलेक्सन फोसावनाय मेल जोङो लादों। बेवहाय गोबां रायजो राजा ओंखारबोदों। जों खावलायदों एबारावहाय बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारि सारखौ जोङो भट होनो खावलायदों। मानोना बर' हारिया गोबां अलखदाव दङ। पार्टिनिल' खोथा नङा, बर' हारियानो अलखदाव दङ। बिटिसिखौ बासायनांगौनि बाथ्रा दङ। बेखौ बाथ्रा बुंनांगौबा बिटिसिखौ बासायनांगौबा जों दिल्लीयाव सासे गोख्रों एमपि जों फाथायहरनांगौ। दा बे जोङो एमपिखौहाय जोङो दा रोंसिनै जोङो 12 जन जोङो केन्डिडेट नुदोंब्लाबो 12 जननि बिथोराव खाम्फा सारानो बयनिफ्राय गोरोंसिन। बेखौहाय जोङो फाथायहरनो थाखाय जों दा खावलायदों। जाहाथे रायजो राजायाबो जोंखौ हेफाजाब होदों। गोबां जोङो लोब लोब एफपि दोलोनिफ्राय बिजेपि दोलोनिफ्राय गोबां जयेन जाबाय थादों। जों दा सानो एबारनि इलेक्सनाव जोंनि बिपिएफ दोलोनि नांगोल सबियानो देरहागोन आरो दिल्लीयाव थांनानै बे खाम्फा सारा गोबां बर'नि जानाय बाथ्रा बुंगोन, मिथिबाय थानाय बाथ्रा बुंगोन। मानोना बिथाङा सिगाङावहाय बिटिसिखौ मोननो थाखाय सावरायब्ला बे खाम्फा बरगयारि सारानो आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायग्राया बेलथिं जानानै बे बिथाङानोमोन। बे अरुनदय जे फेक फर्म रानदों जों बेखौ गोबां मोनबाय। गोबां जायगायाव हारसा जायगायाव बर' जायगायाव जिखुनु जायगायावनो जों मोनबाय। गोबां जायगायाव सावबायबो। अरुनदय फर्म राननायनि दा सम नङा। सिं सिं बाथ्राया बेनो, दा भारतआव सरकार गैया। इलेक्सन कड अफ कन्डाक्ट गोलैनानै दङ, एमसिसि गोलैनानै दङ। बे एमसिसि गोलैनायाव फर्मखौथ' बारहो, खुगाजोंबो सोरबा मन्थ्रि दंबा बे मन्थ्रिया आं इलेक्सन बायबानो उमुक उमुक स्किम होगोन होननोबो हाया। दा बिथांमोना मानो फर्म रानखो? फर्मआबो फेक। अरिजिनेल फर्मखौथ' रावबो रानखाया। रावबो अफिसारा अरिजिनेल फर्मखौ गावनि साख्रिखौ सिफायनो थाखाय बे फर्मखौ हरा, जों मिथिखायो। दा नंखायनो बिथांमोनाबो अरिजिनेल फर्मखौ बरननो हायाखै। नंखायनो दा बिथांमोना रायजो राजाखौ एकदमबारे थगायनो थाखाय गावसिनि दोलोआ जे जों लोरबां जाबाय, बिजेपि दोलोआ इउपिपिएल दोलोआ बेखौ हमथानो थाखायसो बिथांमोना बे फर्मखौ रानदों, 2 नाम्बार फर्मखौ। आरो बेजों माखासे जोंनि आइजोफ्रा एसे दगमग जाहांदोंमोन। मोनमारगोन नामा, नंमारगौ नामा फर्मा? नाथाय जोंबो बुजायफिनबाय, फर्मखौ जोङो बुंबाय अरिजिनेला माबादि थायो। आसामनि चिफ मिनिस्टारनि फट' थायो, मोनसे साइडआव आगोलनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि फट' थायो, गेजेराव सरकारनि जे सिम्बल अशक स्तम्भ बे थायो। बेसे 1 नाम्बारनि अरुनदय स्किम। दा राननाया मा? भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि फट', मोनसे साइडआव आसामनि गिबि मन्थ्रिनि डक्टर हिमन्त शर्मानि फट', गेजेराव दङ गोजौआव मोननै रोखोमनि फर्म रानदों। मोनसेया गोजौआव पदमफुल बिबार, गाहायाव ट्रेक्टर सिम्बल। आरो दा रानबाय थानाया गोजौआव ट्रेक्टर सिन आरो गाहायाव पदमफुल बिबार। बे माबोरै जानो हायो? एकदमबारे ओरैबादि बिसोरो मिसा माने आइ आफाखौ दा थगायनो इलेक्सननि नामाव नाजाबाय थादों। जों आसा खालामो बेवहायबो बिसोर फेल जाबाय। आइ आफाया बुजिफिनबाय दा। जों जे हाबनानै नुबाय थादों गामि गामि, आइ आफाया बुजिफिनबाय। दा मोनसेल' बिसोर राहा लानो नागिरगोन दा। जोब्बाय, केम्पिंआबो साननैल'सै, साननैनि गेजेराव जोबसिगोन। मोनसेल' बिसोर मा लागोन? थगायनो थाखाय गामि गामि हाबनानै न' हाबनानै फैसा 100, 200, 500 बिथांमोना राननो नाजागोन। बिनि बादै बिथांमोना खुनु लामा गैला। जेननायाथ' खाथांखासै। मुस्लिम आरो बर' भटजोंनो जों बिपिएफ दोलोआ देरहाखायो। जों दा बर' भटखौ 70% जों खम मोना। मुस्लिम भटखौ जों दा 80निफ्राय 90%आव जों मोनगासिनो दङ। आरो गुबुन गुबुन जाथि गसिनिफ्रायबो जोङो माखासे पार्सेन्ट, सोरनिफ्रायबा 10%, सोरनिफ्रायबा 15%, सोरनिफ्रायबा 20% जों भट मोनगासिनो दङ। सैथारा भट दङ। मेक्सिमाम कास्टिंआ मा जागोन? 12 लाखसो जागोन मेक्सिमाम। 12 लाखबा जों देरहानो बेसेबां मोननांगौ? 5.5 लाख भट मोनबानो देरहायो जों। नाथाय जोंनि भटआ 6 लाखनि गोजौआव दा अंकआ जोंना फैगासिनो दङ। जों माबोरै जेनगोन? जों जेना, देरहानाया एकदम खाथां बिफोर दोलोआ। आङो बेखौनो खावलायगोन रायजो आइ आफाखौहाय। आङो दा लेक्सारावबो होदों। इभिएमजों जोंना मेसिनजों जागोन, बेलेग पेपारजों जानाय नङा। खारना जाहैबाय इभिएमखौ मानसिया बानायनाय। नंखायनो इभिएम मेसिनखौ जेरै गोसो एरै उल्टां फाल्टां खालामनो हानाय माबाया दङ आरोखि, चान्सआ दङ। नंखायनो जों खावलायदों
जोङो नांगोलनि मानसि नांगोलाव थु 1 2 3 सेकेन्ड नोङो नारसिननानै दोन बिनि उनाव सिगनेल मोनसे फैगोन बे सिगनेला नांगोलनि सिमला फैफिननांगोन जुदि नांगोलनि सिनाव फैफिनाबालानो जुदि ट्रेक्टराव थाङो बेयो मोनसे भेक मोनसे मेचिन बियो बेखौ माबा मोनसे खालामदों सरकारा नंखायनो जोंनि भट होग्रा बेक्ति आइ आफाया सांग्रां जानांगोन नांगोलाव थुयो नांगोलावनो जोंनांगोन ट्रेक्टराव जोंनाय लोगो लोगो बे नकल लोगो लोगोनो बेखौ रिटार्निं अफिसारनो बे कमप्लेन नांगोन नङाबा दोलोनिफ्रायबो जोंनिफ्राय सानै जोंना माबा थागोन माबायाव थाग्रा भटआव बे थागोन सानै बे मानसिनो कमप्लेन हो लोगो लोगो बे बिथांमोना कमप्लेन होगोन प्रेसाइडिं अफिसारनो होनब्लानो जोङो बे मेचिनखौहाय जोङो सोलायनानै गोदान मेचिन जों होफिननो हागोन बेखौहाय जाहाथे आइ आफा बयबो जोंनि बर' फिसाया गोसोआव लायो आरो बेखौ जुदि जोङो सांग्रां जानो हायो एकदम देरहाया निर्घात खुनुदिन 2 नाम्बारिबो खालामनो हाया बेखौ जोङो सांग्रां जायोब्ला सांग्रां जादो आइ आफाफोर आं बेखौ खावलायनाय थाबाय बिप्लबी जोलैनि जानानै